जोङो बिपिएफ दलआव दङमोन 13 बोसोर थादोंमोन ओमफ्राय दा जाहैबाय बिजेपिआव दिनै जयनिं खालामनाय जाबाय दा नोंसोरो साबसे फैदो दिनैहाय दिनैहायथ' जोङो टटेल दङमोन 55 जन दङमोन जोंनि ग्रुपआव दिनै माखासेया फैनो हायाखै माइ गायनायनि खाल दङ नालाय दा जोङो 10 जन फैदों दा नोंसोर दे नोंथांमोना दे बिपिएमनिफ्राय फैदों बिजेपि दलावहाय नोंथांमोना माखौ मोजां मोननानै नोंथांमोना दिनै फैनाय जाखो आरो सोरखौ सापर्ट होनो थाखाय फैनाय जाखो दिनैथ' जेनेबा 13 बोसोरानो जोङो थाबोबाय माबायाव बिपिएफआव माने माखासे सुबिदा उसुबिदानि माबा थायो दा गासिबो सुबिदाफोरखौ जों मोनजोबाखिसै नांगौखिनिखौ दा बेनि थाखायनो जोङो बिजेपिआव जेनेबा जोङो मनरन्जन सार बिथांजों हाबफैबाय आं आमलाइगुरिनिफ्राय फैदों आंनि नामा अमर बसुमतारी आरो आङो दिनैहाय आगोल पार्टिया जोङो बिपिएफ पार्टियाव दंमोन जेबो खामानि गैयैखाय आङो दिनै बिजेपि दलाव फैनाय जाबाय आंहा बिराद उसुबिदा दङ लामाबो एसे उसुबिदा 1 किल'मिटारसो लामा मावनानै होयोब्ला आं बेखौ गोजोननाय मोनो सिगाङाव बबे दलाव दंमोन बिपिएफ दलाव